Bodoland update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सासे सुबुंनि जिउ खहा कलियाबराव जादों मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायगायावनो जिउ खहा जायो सासे साइकेल सालायगिरिनि कलियाबरनि सटियालनि 33 नं राजा लामायाव जायो बे दुखुनांथाव जाथाया जख्लाबन्दानिफ्राय नगाव फारसे AS13 AC2574 नंनि गोख्रै फैबाय थानाय गंसे गारिया कन्ट्रल खोमानानै सासे साइकेल सालायगिरिनाव नांहैयो कन्ट्रल खोमानानै लामा खाथियाव थानाय औवा सुबायाव दिन्दांनानै थायो जाथाय जायगानिफ्राय कलियाबर पुलिसआ गारि सालायगिरि आरो हिन्दिमेनखौ हमनानै लाङो जाब्रबथायाव जिउ खोमानाय सुबुंखौ अजित शर्मा होननानै मिथिनो मोननाय जादों नैथियाव दङ इउजि ब्रह्मआ बर' रावजों समायखिरा लादों दिनै गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव गिबि मन्थ्रिया समायखिरा लानायजों लोगोसे केबिनेट मन्थ्रिफोराबो समायखिरा लायो UPPL दोलोनिफ्राय गोदानै केबिनेट मन्थ्रि महरै सायख'जानाय इउजि ब्रह्म बिथाङा गावनि बिमानि राव एबा बर' रावजोंनो केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो ब्रह्म अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायलाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बादियै गासिबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन आं मुस्रि उरखावग्रा ब्रह्मआ अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथाय हरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा थामथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव अजगर जिबौ मोनदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि आन्दुआव साबकाथा आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं बाजुगाव गामियाव दिनै फुंनि 9 रिंगायाव मासे गिदिर अजगर जिबौ मोनो ओनसोलनि थागिबिफोरा जिबौखौ नुनाय लोगो लोगो गामिनि गामि बुराय एबा गावबुरा शरद नार्जारी बिथाङा थाबैनो साबकाथा थानानि आइसि रमजान आली शेख बिथांनो खौरां हरो उनाव श्रीरामपुरनि हाग्रा रैखाथि बिफाननि आइसिजों लोगोसे अजगर जिबौखौ जेयाव नांनानै थानाय अबस्थायाव बोखाङो मख'नो गोनांदि बिगुराव एसे दोलोदोंमोनब्लाबो जिबौखौ फाहामथाय होनानै रायमना फरेन्सिक्सनि आखायाव गथायनाय जायो जिबौनि गोलाव 8 फुट जिबौनि गेदेरथाय 5 फुट जिबौनि लेरथाय 9 किल'ग्राम ब्रैथियाव दङ लरेन्स इस्लारिनो मन्थ्रि होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 14 गुबुन गुबुन बिबाननि मन्थ्रिफोरा दिनै गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव समायखिरा लादों बे समायखिरा लानाय समावनो बिटिआरनि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनो मन्थ्रि होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों कच राजबंसि फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा दिनै क'क्राझाराव अल बिटिआर नाथजोगी सन्मिलनजों लोगोसे अल बिटिआर सूत्रधर सन्मिलन आरो दुलाराय बिटिआर स्केड्युल कास्टनि दैदेनगिरिफोरा लरेन्स इस्लारिनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय मन्थ्रि होनांगौ होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव खावलायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।